सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बडि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानो फैदों। दाखालि बावैसो गोदान रेशन कार्ड बानायनो जाय बिथांमोना डकुमेन्टस जमा होदोंमोन एबा बानायनो थाखाय होदोंमोन सोरनिया लिस्ट ओंखारखो सोरना ओंखाराखै दिनैनि भिडिअ देखायगोन आं। नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायब्लानो नोंथांनि रेशन कार्डआ जादोंना जायाखै बेखौ नायनो हागोन। बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकनखौबो थुना होबानो जाबाय जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामबानो एबा भिडिअ लाबोबानो नोंथांनाव नटिफिकेसन थाङो आरो लोगो दोगोफोरनोबो शेयार खालामदो। सिगाङाव आं बे क्रोम ब्राउजारजों बानायनानै दिन्थिनोसै। नोंथांमोना जिखुनु जाया मोनसे ब्राउजारजों बानायनो हागोन। ओमफ्राय नैबाव सार्च खालामनोसै रेशन कार्ड। आं दहाय सार्च खालामखादोंमोन। ओमफ्राय नैबे गोजौनि साइडआव फैनोसै NFSA। ओमफ्राय आंनि बायदि बेबायदि ओंखाराखैबा नैबे राइट साइड नैबे थ्रि डटआव सेरनानै नैबे डेस्कटप साइडखौ नैबे थिक खालामना हो जाहाथे कम्पिउटारनि स्क्रिन बायदि नुयो डेस्कटपनि बायदि। ओमफ्राय बाव फैनानै नै NFSA नेशनेल फुड सिकिउरिटि पर्टेल। ओमफ्राय नैबाव रेशन कार्डआव फैदो नै बाव फैनानै ओमफ्राय नैबे गाहायाव नै रेशन कार्ड डिटेल्स एन्ड डिटेल्स अन स्टेट पर्टेलाव होदो। ओमफ्राय बे दस्रा पेजाव रिडाइरेक्ट जानोसै। ओमफ्राय बाव फैनानै नैबाव स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। जों आसामनि नालाय ओंखायनो आसामखौ सेलेक्ट खालामबाय। ओमफ्राय बेबायदि फैगोन नैबे अकेआव थुना हो। ओमफ्राय नैबे केपचाखौ होनांगौ। बे केपचाया मोजाङै श' जाया। बे नोंथांनि मबाइला ओरै गोलाव खालामबा माबागोन श' जागोन। आं फिलआप खालामनोसै बेखौ। बे केपचाखौ जेरै दं ओरै फिलआप खालामनांगौ। ओमफ्राय फिलआप खालामखांनायनि उनाव नैबे भेरिफाइआव होनांगौ। नै जाबाय ओंखारबाय। बाव आसाम थाखाबाय। गावबागाव जायगाखौ सरि बेयाव गावबागाव जायगाखौ सेलेक्ट खालामनाय जाबाय। नैबाव डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो नोंथांना मा डिस्ट्रिक्ट जायो। आं क'क्राझारनिखौ सेलेक्ट खालामबाय। एसे लडिं जागोन नै। ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे DFSO नैबाव फैदो। ओमफ्राय जोंनि क'क्राझारल' ओंखारदों नै। आं बेखौ सेलेक्ट खालामबाय। नोंथांनि जायगाया मा डिस्ट्रिक्टआव खालामो बेनो ओंखारखागोन। जोंनि क'क्राझारनिबा बेल' ओंखारगोन। ओमफ्राय आरोबाव नै TFSO दंबावो बेखौबो बाव सेरनानै सेलेक्ट खालामगोन। साब डिभिजनाव मा गोग्लैयो जोंना गसाइगाव गोग्लैयो ओंखायनो आं गसाइगावखौ होबाय। ओमफ्राय दाना नै FPS बेखौबो बाव सेरदो। माने बियो माबानि डिलारनि नेम। डिलार माने जाय मानसिया रेशन कार्डनि माबाखौ होयो बिनि नोंथांनि एलेकानिया मा नाम बेखौ नागिरनांगोन आरो मिन्थियाबा सोरनिबा रेशन कार्डआव नायनानै लानो हागोन। मिन्थिथाराबा मिन्थियोबालाय आरोबाव नागिरनानै लादो। आंबो नागिरनोसै। नै आं मोनबाय सेलेक्ट खालामबाय आङो। ओमफ्राय नैबाव स्किमखौ होदो नै बे अलावनो सेलेक्ट खालामना हो बेखौ। ओमफ्राय बिनि उनाव स्टेटास बावबो सेरबावदो। दा बेखौबो अलावनो सेलेक्ट खालामना हो। एसे लडिं जागोन। ओमफ्राय नैबे नै सर्टिं बावबो सेलेक्ट रेशन कार्ड वाइज मेम्बार वाइज बाव गोजौनियावनो सोना हो। ओमफ्राय दाना आरो मा दंबावो नैबाव RC स्टेटास दंबावो बाव सेरदो।
बाव माजों मामानो नायनो हायो नै भेलिड आधार नाम्बार भेलिड आधार इनभेलिड आधार नाम्बार गोजौ अलावनो सोना हो बेखौबो ओमफ्राय दाना बे जाबाय ओमफ्राय नैबे रेपर्टस नेम बाव सोदो बेना मोनसेल'खा नै बेयावनो सेलेक्ट खालामदो ओमफ्राय दाना नैबे ओरैहाय राइट साइडजों भिउ रेपर्टआव सोना होदो होमबानो ओंखारसिगोन नै ओंखारबाय नै बेफोरो दाखालिनि गोदान फुरानायाबो थायो आं एसे देखायनि र' नैबे 2003 नि नैबे गाहायनिया नैबे 2003 नि नैबे 2003 नि नैबे 2022 नि ओरै गाहायनियानो माबा जायो नागिरनांगोन नोंथाङा नागिरग्रोनांगोन सिगां नैबे दाखालिनि जानायनि सिगांनि जाखांनायाबो दं ओमफ्राय दाखालि बावैसो जानाय बे 2004 आव जानाय बे नभेम्बरनि आरो खायसे एसे माबा सिगांनि जुननि नैबे नभेम्बरनि बे गोदान गोजा बेफोर गासैबो गोदान गोजा दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो बेबायदिनो गोदान रेशन कार्डआ सोरनि जादों बेखौ नायनो हासिगोन आरो नायनो माबाफोर प्रब्लेम जादोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय आं मदद होनो नाजागोन आं रिप्लाय होनो नाजागोन दिनैनि थाखाय एसेनोसै होनबा भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गोजोन्थों थेंक इउ